आंनि HS सेकेन्ड इयारनि अनजालु अनजालि फरायसाफोर थांनाय मोनथाम क्लासाव आं नोंसोरजों लाइमोन बैसो आरो बिनि गोनां सोलोंथाइनि सोमोन्दै आलोचना खालामबोदों। बे सानथामाव आं लाइमोन बैसोनि जौगासारनि सोमोन्दै आलोचना खालामबोदों। दिनै आं लाइमोन बैसोनि सोलोंथाइनि सोमोन्दै आलोचना खालामगोन। दानिया फरायसाफोर, सोलोंथाइयालाय मा? सोलोंथाइया जाबाय समाज सोलायनायनि मोनसे गोहोआरि बिजों। गेजेरारि सोलोंथाइयानो जाबाय लाइमोन बैसोनि सोलोंथाइ। बे लाइमोन बैसो एबा बैसो जथाय बैसोनि गथ'फोरनि एबा सेंग्रा सिख्लाफोरनि सोलोंसालिया जादों गेजेरारि सोलोंथाइ फसंथान। लाइमोननि सोलोंथाइ राहाया जादों फसंथानारि सोलोंथाइनि लोगोसे फसंथानारि नङै सोलोंथाइनिबो समानै गोनांथि होनांगोन। बे लाइमोन बैसोआव फसंथानारि सोलोंथाइनि जेसेबां गोनांथि दं, फसंथानारि नङै सोलोंथाइनिबो बेसेबांनो गोनांथि दं। 1952 मायथाइनि गेजेराव सोलोंथाइ आय'गआ गेजेरारि सोलोंथाइनि मोनथाम थांखिनि सोमोन्दै मुंख'दों। बिनिनो नम्बर 1 हादरारि सलिथि समनि राजखान्थियारि, समाजारि एबा रांखान्थियारि जेंनानि गुदि बिथायाव आथिखाल आरो इयुननि दाबि सुफुंनो हानाय बादि सोलोंथाइ राहाखौ महर होनाय। सेकेन्डआव जाबाय धोरोम सायख'यै हादरनि मोजां नगरारि महरै नांगौ रोखोमनि गुन सोलोंनानै रांखान्थियारि जौगानायाव मदद होनाय। थार्डआ जाबाय दारिमिनारि खौसेथिनि जौगासार होनाय। दानिया फरायसाफोर, गेजेरारि खलबनि एबा लाइमोन बैसोनि सोलोंथाइनि मोननै गाहाय गुबैथिया जादों गिबिया जादों बे खलबनि जेबो गुबैथि गोनां फराफारि गैया। सुबुं हारिनि गासै लुबैनाय बायदि फराफारिनि आरथाइखौ फुवारना गासैखौबो सरजाबनानै सोलोंथाइ होनो हायो बे लाइमोन बैसोआवनो। नैथिया जादों बे लाइमोन बैसोनि समाव सुबुंनि बायदि सोलो जिउ राहाया बाङो। बे लाइमोन बैसोआव हाबिलासनि सोमोन्दै गोथौयै मिथिनो थाखाय लाइमोनफोरा आथुर जायो। जाउनाव लाइमोन गोसोआव सोरजिखांनाय गुलाय गुजायनि थाखायनो बायदि रोंगौथिनि नांगौथिया नुजायो। बेनि थाखाय सोलोंसालिनि गोबां नांगौ रोखोमनि आयदा थिसननाय, सोलोंसालि आरो नखरनि गेजेराव सम्बन्ध गायसननाय बायदि गोनांथि होनाय जायो। लाइमोन बैसोनि फराफारियाव मोनब्रै गुदि आरो गाहाय आयदा दं। बे मोनब्रै गुबै आरो गाहाय आयदाया जाबाय राव सोलायनाय, सानखान्थि, बिगियान आरो समाज
बिगियान। बेनि अनगायैबो बे लाइमोन बैसोनि सोलोंथायाव आरो दङ दारिमिनारि सोलोंथाइ, सावस्रि आरो सोलेरारि सोलोंथाइ, आबहावा बिगियाननि सोलोंथाइ, बेसेनथियारि सोलोंथाइ बायदि गोनां आयदा थिसननायजों गेजेरारि खलबनि सोलोंथाइखौ आबुंथि गोनां खालामदों एबा आबुंथि गोनां खालामनाय जादों। फरायसाफोर, आथिखालनि मुगाया जादों मुलुग फोनांजाबनायनि मुगा। बिगियान आरो बाहाय बिगियाननि देरहासार दावखोखांथायनि मुगा। बेखायनो लाइमोन बैसोनि गथ'फोरखौ एबा सेंग्रा सिख्लाफोरखौ साफा मोजां गुन गोनां आरो साफा देरहासार सुबुं महरै जाफुंसार होनो थाखाय जोंनो नांगौ मोनसे नेरसोनथियारि गोनां सोलोंथाइ खान्थि, जेराव दङ गोसो सानदुंथाइ बांनाय आरो सान मोनखांथायारि सोरजिनि थाखाय नांगौ मोजां आबहावा आरो मोनसे बयनिख्रुइबो साबसिन समाज दानायनि गियान। आरो बेखिनि सोलोंथाइखौ होनो हाब्लाबो साफा सेंग्रा एबा सिख्लाया बा उथिबोनाय लाइमोन गथ'फोरा गावनि इयुनाव साफा मोजां नागरिक एबा साफा मोजां सुबुं जाहैनो हागोन। दानिया फरायसाफोर, दिनै आं लाइमोन बैसो आरो बिनि गोनां सोलोंथाइनि सोमोन्दै आलोचना नोंसोरजों खालामबाय। आं सानो नोंसोर एसेब्लाबो गोसो होनानै मोनथिनो नाजागोन। दिनै आं क्लासखौ एसेयावनो दोनबाय।